खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ'आव बरायनो खोना बाहेरायाव दंगासिनो ओमफ्राय दिनै जोंहा जा खामानि जादों आंथ' नै 12था बारनानै आं दासो दुगैखांबाय माने आंहानो बयनिफ्रायबो लास्ट दुगैनांदों माने जोंहा गामियावबो मा जानो बे आं बुजियाखै बाबु आं बुजियाखै जोंहा माने ओंखाम गोरलैनि दिनै दाख्लै गामियाव होना फैखांबाय थेवबो बेयाव ओरैनो एसे नामनि होननानै आइमोना होदों आइजों बाबाजों होबाय ओमफ्राय नायलांबाय थादो दिनैनि भिडिअ'खौ नोंथांमोनहा खिफिबाय बाबुआ गथ'आ खिफिबाय नैबाव बाबाया गोथै सनो बावनाय ना मा बेखौ खालामबाय थादों आरोना फुजा होखांजोब्बाय ओमफ्राय बेखौ दा खालामदों जोब्बायानो बेखौ बावगासिनो माबा लाबोदों बाबाया माबा लाबोदों मा लाबोदों बाबा मा लाबोदों जोंबो जानि मा लाबोदों ओइ बाबाया माबा लाबोदों मा खस मा होनदों आं बुजियासै बाबु नै बाबाया मा लाबोदों नै जानोसै जोंहा दे बेखौ बानायना जानोसै दे नै रेडिमेड रुटि नाखानाय नै आं जानोसै होनबालाय जानोसै आं लुगैयाखै नामा बे जाखांबाय नामा बाबु माबा नांगौल' एखेबारे दुटा दि गान खनसेनो बै गांफा बानाय मा जोंनि खाथियाव हाबा जादों दामखावगासिनो दासो बुजिबाय आङो बाहेरायाव ओंखारलांनायाव बाथौनिखौ नुनानै बेखौ जानो फजास मारैबा बिदि होनबाय थादों आं माखौ होनदों होनना सानबाय थादों जायालै सना नों गगा मोनदों एसे प्रसादखौ जाबाथाय गगा मोनबावगोन ना सना गगा मोनदोंना नों नै गन्थङा मेनाना गुंगाय मेनाना जादोंना नोंना दुदों गारबाय हाय होनदो दे जायालै सना जाया गगा मोनगोन ना आइदि होनगोन ना नों मा फुनला हरनो नागिरदों दे जादो बाबाबो ओंख्रि फुनलायना जायोलै रोंबाय बाबाबो ना नायफैलाय बाबु मायाव दाख्लैनिफ्राय थांबाय खोमा दिनबावसो ओंख्रिया बाबु ओंख्रियाबावसो 1500 थायोनो सामफ्रामबो लायबा आब'नि बिजावजालि नङालै बिसोर बेयाव फाना बै माबायावसो फानहैयो सापागुरियाव दा गोजां बोथोर फैलायबायना दाबायदियाव फानहैयो एसे जा बाबु एसे जा नों माबानो हानाय नङा नै एसे जा बाबु बिदि जा गिदिर जाबायना बाबु
Ha? Bốn mươi mấy xe này lại sắp xa ra đây ăn bisnan deh. Nano रोङैफोरनि जाग्रा बेयो आंनि थाखाय मोजांथार आंथ' नानोबो रोङा गलबो जाया आं बायोबो Hei, hei, मा फुगारलायो मामिनाव hei नै खाथियाव हाबा जानायनिया बिसिना दै लायनो थाङोना माने दै खावनो थांनाय ना मा होनोनो थिगसे दामखावना थाङो आरोना जि मोसालायना आं खाथियाव थांलाय नाखेबासै मालायनि माबाखौ माने सोङा हसिया बिदि खेबलाबायजायाबो ना ओंखायनो आं ओरैनो खिरखिजों माबा हरदों आरोना ओमफ्राय आङो बिसिनि दामनायखौ मानोबा सुखुथारा माने खोनासंनो सुखुनाय मोना माने बै सार्कासफोराव माबानाय दामनाय बायदिसो मोनो आङो जोंनि बर'नियानो देन बेम पार्टि दामनाया ओरैबायदि मोजां खोनाखायो जि गोगोम आंथ' जा गोबाव जाबाय बेबायदि बेम पार्टि दामनानै हाबा मोनजाया जानो लुगैदों जिनो ओमफ्राय आरो ओंखाम थोंखाम जाखांजोब्बाय गासिबो खामानि जोब्बाय ओमफ्राय आइया नै साम' जोंहा मालायनि मोन्दों माने मालायनि माने जोंहा न'आव बैस्रा बाबुमोनहा माने बाबुनि लोगोनि बिमायाबो लोगोआबो लाबोना होफैदों आरोनो ओमफ्राय आरो बाबायाबो लाबोनायजों ग्रोब बुरजा जाबाय ओमफ्राय गोबाव दोनजायाना गाज्रि जायो ओंखायनो जोंहाखौ जा माबा हरनानै खोन्थाहरनानै होफैदों आरोना ओमफ्राय जोंहा मालायनि मोनबाय ओमफ्राय जोंहाबो रुनानैसो एरख'ना जानो लुगैदों होननानै आइया रुनानै ओमफ्राय दा नै एरख'गासिनो मोनायाव जानोसै ओमफ्राय Bahirondole babuke. Bahirondole babuke. Wow. अच्छा लगा है नै बाबुआ जोंना उन्दुना सिखारनानै गोरलै जादों होनफ्लाबाय थादों गथ'आ फार्स्टआव बुजियाखै मा बिदि होनबाय थादोंसै बेलाय साना ओमफ्राय मानबायफ्लादोंबो आरोना मानबायफ्लानानै बिदि खालामबाय थादों आं मा खालामदों होननानैसो माबाय थादों बामखांबाय थादों आंहा माने अननांगौ आरोना मबाइलावसो ना सिमांसो नुलाबायखोथाय गथ'आ उन्दुना सिखारनानै बिदि खालामबाय थादों ओमफ्राय दासो नै मानबायबावनानै साननानै दासो आंबो माबाबाय अननानै ओमफ्राय ओरै गाव मानबायनायनिफ्राय गाहा मानबायनानै ओरै मा होनो हमथानानै ओरै सिखारफ्लालायलायदों आरोना माने ओइ मानबायनाय समाव जेरैबायदि गसंहांनाय माबानानै हमथालायनानै गसंनाय बेबायदि खालामबाय थादों आरोना ओमफ्राय अननानै बामजानानै नै दासो सिरि थाबाय सिमां नुदों नोंसोरना सिमां नुदों हो सिमां नुदों मामिजों बाबुखौ उन्दै सिगांनिखौ सिमां नुदों नोङो ओमफ्राय मोनाबाय माने मोनाबायानो होनजाबाय दा माला खोमसि जागोन हमनोनो हानाय नङा ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो दोनसै ओमफ्राय जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय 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 होनसोना बाय होन दे बाय होन हाबा जानाया बै जेरावनो बाय होन दे बाय होन दा हाबाखौ जाहैनाय जागोन ना जायाथाय मिथिया टाइमानो मिलायनाय नङा सातथानिफ्रायसो निमन्त्रन आयौ हाबा बाबुआ रोंबाय दे बाय बाय होनसोना बाय होन दे बाय होन लाजिदों अ लाजिदों गथ'आ लाजिदों